Apa? Malah ini. Halo bro, halo. Ma खालामदों? ओंख्रिखौ मिथिथ'आ ब्र', नोंस्रालाय मा ओंख्रि? Apa? खोनाया। मोजां दे। मा ओंख्रि? जाथ'वाखै। मोजां दे। कैसे कटे दिन रात कैसे है तुझसे बात मेरी याद आए हो जाथ'वाखै ब्र' ओंख्रिखौ मिन्थिया आं न'आव गैयाना दसेयावसो दङ। नोंस्रालाय मा ओंख्रि? अनसुमा मुसाहारि, सुमित बसुमतारि, मिन्थिया ब्र'। जायाखै आरो नोंस्राबो ना? माथो खालामदों ब्र'? खबर सबर माब्रै? मेसेज जाबावबाय आरो मोजां दे मोजां, आंनाबो मोजाङानो। औ मानसि जाखो बिरखां नार्जारि? आं क'क्राझारनि सुमित पिपलजारखा हादामनि भिलेज आं बावलागुरिनि ब्र'। बिरखां नार्जारि जाथ'वाखै। माथो ओंख्रि संदोंथाय? औ ब्र'। ब्र'आलाय अबेनिमोन? संथ'वाखै। माथो खालामदों नोंलाय ब्र'? खोनादों ओमफ्राय जायगायाव थांफेराखै आरोना बबेजों मिथिया। मा डिस्ट्रिक्ट गोलैयो ब्र' मोना? सानजाथिंजायनिसो ना? जाखा सिम्बोरगावनि ब्र'। खोनादों जायगाखौ ओमफ्राय थांफेराखै आरोना सिम्बोरगावआवबो। सनितपुर डिस्ट्रिक्ट औ बावदांगुरिनि ब्र', आं बावदांगुरि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। जागोन दे ब्र', मालाबा थांबा खबर हरगोन दे। हेलौ मोना एलनि दैमारि। हेलौ ब्र' हेलौ। मा खबर माबोरै दं? गोदोलै थैंक यू मोइना लाइक करने के लिए। ओके ब्रो।
जायाखै ब्र' आं दस्रायावसो दंहैयोना न'आव थांथ'वाखै बेखायनो बरिं मोननानै लायफैबाय आरोना रायज्लायनोबो रोंलायलाङालै स्पिड थांग्रोबायलै हेलौ हेलौ सोमस्रि स्वर्गियारि मा खबर आदा मोजां मैना तुमियो मैं तो तुम्हारा पढ़ा लाइक करेছে अपनी कट पढ़ा एसामिस ना जानो दे गायजी माजांबा आया जाम्बा जाबावबाय सासे नोंखौ लोगो मोनबा एकदमबारे होगोन आंबो गायजी नार्जारि ओके ब्रो बाय उनाव लोगो मोनफिनगोन दे जिखौ जागासिनो बे खाथियाव मिउजिक दामनायखौ बन्द' खालामनाय डिस्टार्ब जादों नामा र' मैया माया सामिस औ बे खालामनायखौ खबरा मोजां मोजां शिवम राजे do you know our talking yes I know talking bro yes my friend oh nice Monday basic hi where are you from bro I'm from Kokrajhar and you my Golaghat WhatsApp I'm from Kokrajhar Helli Remari Mazang oh I'm Kokrajhar bro Dia Vlogs hi Boni I'm Kokrajhar Samsri Sivers do you know Torting yes I know Torting bro nama Madana oh channel check out खालामना नायबानो जाबाय आंनि नामा मा डिस्क्रिप्शनाव होना दोनखादों शिवराज क्वेश्चन मार्क yes I know मुझे पता है चैनल नङाबा लाइभखौ मोजाङै खोनाया ब्र' उन खालामनाय गाना लासै खालाम खोनायाखिसैनो टरिस्ट लाइक साउन्डआ फिसा खालाम दा Shivam the store is my friend and he is my Guru. Oh acha, yes I know. He is also my favorite singer. Easy size Larry. Hi. Mini bawaisi. Moina Tomia. Bukrijan money. मुझे समझ नहीं आता इतना शिवम the hi Kela. सुखमानी क्या लिख रहा है भाई अच्छा थैंक यू शिवम राज सुधीर भाई यूट्यूब मामा लिखो ब्रा ब्रोआलाय सल' दामनायजों बारा खोनायाखै Shivam Ras Kela Ami Kela Balna Pao My favorite is apple मेरे को भी सपोर्ट करो ओके ठीक है बाद में कर दूंगा आपका भी चैनल है क्या मोइना तुमी जिउ न जाओ मिशना हरलाय आसोल नोंनिलाय होनना जोब्बाय काइजिराव दा सोना हरगोन आङो नाम्बारखौ हरनानै दोनबानो जाबाय डिसक्रिपसनाव आंनि इन्सटाग्रामनि लिंक दङ बेहाय मेसेज खालामहरबानो जाबाय उन्दैबायसो आं बड' बय अके आम अलस' बड' बय बेखांना जाथाय हिन्जाव दङ आदा हाबा जायाखैलै दाबो साख्रिखौनो मोनाखै बोरै हाबा लानो हानो रा Samsi Surgari, I'm from Baksa, okay. I'm from Kokrajhar. Moina Tumisai, channel Bodo. Okay. ठीक है मोइना मैं बाप रिप्लाई कर दूंगा वैसे मात्र मैं
ठीक है भाई बिदिनो ब्लग लाबोबाय दे मोजां जाबाय आं ब्लग लाबोआ लाबोनायालाय आं ब्लग बानायनो रोङा Moina बहुत क्यूट थैंक यू लाइक थैंक यू लाइक खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो होनदोंमोन आन्दायोबा एसे ना मोजाङाबा मामोनलै मोइना दमजो वेलकाम माय प्लेजार मा जायगायाव दं आं दतमायाव दंफैयो बाजारावहाय एसे बेरायफैदों आरो Edo comments kalam दो कितने बजे लाइव आते हो वैसे तो मैं रोज नहीं आता बस कभी कभी आता हूँ jadi बिनानाव दंना बिनानाव गैया आं हारसिंल' नांगौमोन नामा ब्र'नो हाबा जानोसै नामा समझा नहीं क्या लिखा ओके बोरो आपका चैनल मोनो है मतलब माथो होनदोंमोन आं बुजियाखिसै गासिबो दं गुड इभिनिं टु ब्र मा खालामदों ओके दे ओके मोनेटाइज बोल रहा हाँ मोनेटाइज है क्यों ओके ब्र आंबो जिरायनानै दं नै बिरखा नार्जारि सोर दामदों बक्सखौ आदा दं नै बेयो दामगासिनो आरोना हाय साब हाय हाय आन्दायबाय साथाम अ ब्र'नि मेन चेनेला बे नामा एस बि बर'आनो उज्जवल ज्योति शेखिया हेलो ब्रो हेलो हेलो एस बि बर' मोइना तो सिस्टार की खबर आसिफ खुसरा एस बि बर' ओके ब्र' दे गाइस सार्च खालामनानै साबसक्राइब खालामना होनोसै हाउ करते क्या मैं बेकारू खाइजी नार्जारि बेकार लन्डा मजा बिदिनो पाव
बिदियाव दं नामा औ खामानि मावगासिनो आरो ना ओंखायनो गान दामनानै मावगासिनो लेपटपावनो थेंक इउ ब्र लाइक खालामनायनि थाखाय टमाट'खौबो बाद खायसे ना नाय मयना असे नङा आयंनि फिसाला आरोना बिदा फंबायनि फिसाला बिदा फंबायनि बिदा फंबाय सप्री जैसा हेयर टच करते रहे तो सप्री को भाई सप्री और बताओ सप्री के अलावा और क्या दिखता है टाटा ब्रो जोबसिगोन अके ब्रो अके आं दसेल' नायदों आरो ना ट्राइ खालामनायदों लाइभ फैनो दे ब्र मारै खबरा मोजाङानो ब्र नोंनालाय मारै गोगोम ब्रह्म हेलौ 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 मा खबर गोगोम ब्रह्म Oke bro, lucu. Kalamnya lagi. Pun kalamnya gini, mau tanya live, mau bina mana deh? Live mau singgung deh, mama singgung ngomong. Kegam Bromo. Mama di kota Cilang. Kasih. Kagal mana? लाइक खत्म करने के बाद आपका ही वीडियो दूंगा नंबर सेंड कर देना काईजी माइक चल वादा वादा हेलो ब्रो गुड इवनिंग ब्रो एसपी बोर्डआव मयनाजों माबा जाबाय नामा एसे सेटिं खालामगासिनो नामा फैनायखाय हरासै डिस्टार्ब जागौमोन आरोना नों हरबा हिन्जावलाय जागौमोन गोगोम दङ बिथिबाय हेलौ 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 आदा हेलौ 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 ब्र गोगोम दङ बेबि औ बेबि मा ओंख्रि नोंसिना माथो अमा बेदर नङा होननाय खोनाबावगासिनो आङो Saya ada amatir laji bisu itu untuk laji dengar deh first time punya na first time kan was second time begini tipe na laji dengar kali SB betul nama laji oh macam deh mana ngemini ke gitu mira misi isar lali mati जेब्लाबो आलादायै बावनोसै अके दे मा ओंख्रि जाखो जों बिरखां नार्जारि मोना हाय गुड इभिनिं सुमन देबारमा सानजा देबां सानजा देबां समजानाय गोगोम ब्रह्म गावसि मालिकखौ गोगोमा
गावसिना बेदरथ' न'आवनो थांनो मोनाखै मोनथियानो बेदर ना मा 20 लोगो मोनबाय आं लास्ट टाइम लोगोनि दखानाव मा लोगो बुजियासै आं मा लोगोनि दखानाव लेबेल होदोंमोन बे मिक्स वादा जाथ'वाखै मा खालामदों होनदोंमोन ब्र बावलायलांबायलै गोगोम दतमायाव दं दतमायाव नै सिख्लाफोर नायनोबा फै जाम्बालाय गायजो नेटपेक मोनैनि रागा जोंबाय नामा आसोला दा सोना हरगोन आं र' लाइभआव लोगो मोनबाय होनदों बुजियाखै आं मावदों मोजां दे खानाजों उन्दुना दं मोजां दे मालायसो फैदो ना जाम्बालाय सोर रागा जोंखो दा माथो दावरावथार गान दामगासिनो नै ब्र साइडआव फरायदो दे ब्र माथो मबाइल नायबाय थादों लेखा फरायनांगौ सुमन देबरमा फरायजोबसिगोनलै नों देना आंना बारा जायोबा नोंनो हरनो गोनां जाबालाय माथो सिन्था खालामदो नोंलाय नोंथ' फरायनो हायाखिसै आं फरायनायखौ नोंनो बुखायनो हागोन आं सासे सिन्था खालामनाङा सिख्ला फरायनो हायैखौ साइस नङालै साइसि अमा बारियानोलाय बहा सिख्ला फरायनो हानो रा साइसखाया बायसिखायानो अन्जु बरगयारि सुइटार नोंनि भइसा थेंक इउ बेखां नार्जारि फरायदो दे ब्र उनाव लोगो मोनगोन दे सुमन देबरमा तू कहाँ से मैं आसाम से हूँ लेखाफ्रा फराय मबाइल नोंलाय माथो खालामदों मबाइला बिदिखौ माथो दा बबेनिमोन नों आं क'क्राझारनि ब्र नोंलाय बबेनि होनदों आं उदालगुरिनि दङ मोजां दे मालाबा बेरायगोन दे उदालगुरियाव थांफेरनो मोनाखै दे थांनो लुबैदों इभिनिंखौ बिहाराव बेरायगोन दे मालाबा गोगोम नोंसिनाव सरलपारा थाङा ओमफ्राय गोगोम खबर मोनाखै नामा नोङो मा खालामदों जिरायदों नैबो जिरायदों औ र' सम मोनबा थांगोन दे मालिक जाबायथ' मालाय मालिक बे आं दा दं रुमावनो जिरायनानै मोजां दे मा ओंख्रि जाखो होनदों मिक्स ब्र'मोना एसबि बर' Okay, bro, okay.
17 होनदोंमोन आं एसेबां गैया माजों थांनो गथ'थ' दंबा गोगोम बेखार लाब नायबाय थाया बिल'स नायनो मोजां मोना नायबानो जाबाय आरो आं जाथ'वाखै ब्र' आंना हर जायो जोंनिया 11 थाङो मा खालामो ब्र'आ मिक्स बादा ओके माइलिफोरा मा खालामनांगौ गोगोम दङ दाबो जाया दुगैनो लुबैबाय ब्र' क'क्राझार टाउनाव जायो नामा टाउनाव जायो नामा मा बुस्थुआ ब्र' मा बायनो नागिरदों जेनेबा खोन्थाजालायो लोगो हमैनो खायदा लादोंमोन दाबो माइलि फाननानै बिगोरा नोंमा क'क्राझार टाउनाव टाउनथाराव नङा ओरै दतमाथिंजायसो गारि में हाय हाय कहाँ से हो बोलो मैं आसाम से हूँ और आप बताओ आप कहाँ से हो गोसोआनो जाया आंना फरायबाबो गोसोआवनो थांला ओंखायनो फरायनायखौनो गारबाय आङो मोजां फरायबानो जाबाय गरिमा मैं बिहार से हूँ ओके मैं आसाम से हूँ नोंसिना टाउन जायोना टाउन जाया अब हम इधर सपोर्ट करिए प्लीज ओके गारिना आप बहुत क्यूट हो थैंक यू गारिना गारिमा बिरखां नार्जारि फरायगासिनो सार अके फरायदो दे माथो लाइभआव जोंबो कमेन्ट हरबाय थादों नोङो लेखा फरायनाया माइ बिहार गोगोम जाबानो बेखौ लादो गारिमाखौ बिहारनि खाना नोंबो खाथि जाबायना मोजां जाबाय दे कहाँ तक पड़ा है तो सब 2 कदम तक गरिमा बहुत आवाज आ रहा शायद में गाना बजा रहा है ना इसलिए मा मोनखो दाबो थाङा खामानि दंब्ला जाम्बालाय बेखायनोथ' थाङाखै
गरिमा आओ कभी बिहार घूमने ठीक है बाद में जाऊंगा जब जाएंगे आपके साथ घूमेंगे क्या बोलते हो गरिमा घुमाओगे मुझे अपनी जगह में ये भी सीधा वो बोलेगी खाइजी मुझे तेरा लैंग्वेज समझ नहीं आ रहा है क्यों पहले तो बोर्डो में बात कर रहा था अभी बोर्डो समझ में नहीं आ रहा नोंनि भिडिअ नायनानै कमेन्ट खालामो थैंक यू ब्र कमेन्ट खालामनायनि थाखाय मेक्सेल मा अन लिरबाय थादों ब्र आं बुजियासै नोंनि अन लिरनायखौ मोनसे शर्ट भिडिअ नाय कमेन्ट खालामबाय थैंक यू दे दायो रिप्लाय खालामगोन आङो न'आव थांबा पियर थैंक यू आजकल साख्रि दानि जुगाव साख्रि बासो हिनजाव मोनो जाबालाय गरिमा नाइस सं थैंक यू ओके लेखा फरायदो ब्र दोनसै होमबा गाइस ना मा होनो आंहा नोंनि भिडिअखौ हगारनांगौ कपि एन्ड स्ट्रिक हरजोबगोन आं नोंखौ मिथिबाय गोगोम ओरैनोबा खावै हगारखादों मानसिफ्रा सेल मेथाइ दामगासिनो दं नै बियो खामानि मावगासिनो गान दामग्राया गान दामै दामै लल प्लेबय गथ'आ मा होनदों बियो मेरे दिल में गोजाम मेथाइफोरा बिराद मोजां जाखायो दानियासो एकदमबारे फावग्रा सिब्ला जाजोबो आंबो मोजां मोनो मा मिनिखो जेनेबा नों ओंखाम जाबाय नामा ब्र जाथ'वाखै आं न'आव गैया ब्र बिसोरनि बे अबे प्लेबय फै गेलेमबा जाम्बालाय मोजां दे ब्र Put mal sih, Tiana. Really? Where is my
आंनियाव शिलं फैदों मा शिलं फैयो नोंजोंलाय बहा थांखानोब्रा माहाजोन मानसि मालाय दे गाइस गाबोन फैसैलायलाय ना मा होनो बेनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं बाय बाय गाइस रनोंजों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय भिडिअखौ गोजोननाय मोनबाय दे ब्र'जोंबो रायज्लायनानै थेंक इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय थ' मालाबा गिभ अवे भिडिअ लाबोगोन आं Okay, bye, good evening. Okay, bro, good night. See you later. बे कलेज खोन्थाहरलायनाय लोगोजों थांनो मोनदाना मोनाबाय बबेहाय थांबावनांगौ दालाय आं थाङा बुहुत गियो आं ओरैनो दतमायाव फुदुंखादों नै बिरखां नार्जारि मा ओंख्रिबा ब्र'लाय बेटारि गैला गाइस उनाव फैसैलाय गारिमा प्लिज सपोर्ट करो दोस्त ओके बाद में कर दूंगा ओके गाइस बाय गुड नाइट